गाइस, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैबो मोनसे आनबक्सिं खालामनो होननानै आखायाव लाबाय आरो गाइस, नोंथांमोना एसे नायलांदो मा बेसाद बियो, मा मा मागायना मोननो हानाय जायो फ्लिपकार्टआव गाइस, माबायदि आइटेम कुवालिटिफोरा। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थिनो होननानै दिनै भिडिअखौ लानाय जाबाय आरो गाइस। जाहाथे गाइस नायलांदो। अब्लालाय गाइस, आं खुलिनोसै। आं एसेबां मोजां खुलिबाय थालायला, आं एसेबां धैज'बो गैया मानसिया गाइस। आंनिया हाला हालिसैलै गाइस, बारा खाथि खाथि गैयालै गाइस। आंजों मा लाखै लाखै खुलिनो नागिरदों, बोरला बोरलि खालामबानो जायो। नैबे प्लास्टिकसो बेलाय, ओरैबायसा टाइट हरो नालाय बा, ओरैबायसा मेरायजोबो माने गाइस। नै गाइस, अब्लालाय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय बक्सखौ नुनानै मा बेसाद बियो गाइस। आंनि अर्डार खालामनाय बायदिबा बेयाव मोननै थानांगौ, गंनै। बे गंनैया फैदोंना फैयाखै गाइस नोंथांमोननि सिगाङाव, बेनिखायनो लोगोसे आंबो नोंथांमोनजों थाफानानै लोगोसे आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो गाइस। बारा फोथायबो जायाना बेफोराव, बेनिखायनो नोंथांमोननो आं माने लोगोसे आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो गाइस। खुलिजासिमसिम। Oh my God, थिगानो, जेरै अर्डार खालामदों बे फैसा। गाइस, बे ससमा आरो गाइस। आं दा माने बे ससमाखौ मानो लानाय जादों, आं भ्लगिं खालामनो थाखाय आरो नैयो आंनिया जानायनि मुखबां खालामनो थाखाय बे ससमाखौ अर्डार खालामनाय जाबाय। लोगोसे नै भ्लगिं खालामनायाव गाइस, नोंथांमोना नुबाय थागोन। जेनेबा आङो जेब्ला बाहायगोन बे समावसो बाहायगोन आरो जेब्ला भ्लगिं ओरैनो गानना थाया, गारि सालायनायावबो गाना। जेब्ला आङो भ्लगिं खालामगोन, बायदि बायदि भिडिअ खालामना नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नाजागोन, अब्लाथाय गाइस नैफोर ससमाखौ गाननाय जागोन आरो गाइस। दा जियानो जाथों, आं खुलिना नायनोसै गाइस। दामाबो एसेबां नङा गाइस, बेनिखायनो कुवालिटियालाय मा हाइ फाइ जाबावनो गाइस, थेवबाबो आरो सोलियो आरो माने हाइ कुवालिटि नङा। आं खम दामनिखौनो लाखादों आरो माने नै ब्लेक कालारनि गाइस। जियानो जाथों गाइस, दा आङो बेखौ माने बाहायनायगोन, मेगनाव गानना नायगोन बोरै जायो। नोंथांमोननि सिगाङाव उनाव आङो भिडिअ लाबावगोन आरो गाइस। ग्लासफोरा माबोरै, बिनि नुथाया बोरै, गोजौ गाहायबो नुनो हागोन ना, खम दामनि बेसाद जिहेथु गाइस। बेनिखायनो गाइस, भिडिअआ बेखिनियाव लाखिथ'नाय जाबाय गाइस दै। अब्लालाय जेब्ला गानगोन, जेब्ला भ्लगिं खालामगोन बा बायदि बायदि भिडिअ खालामगोन, अब्लाथाय आङो गाइस बेफोर ससमाखौ गाननानै खालामगोन आरो गाइस। अब्ला नोंथांमोना नुगासिनो थागोन उनाव। जियानो जाथों गाइस, भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नाय गाइस आनबक्सिंखौ। Thank you, नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर गाइस।